आं तो साब जुनाल चेयरमैन नरक साइमानो साब जुनाल तो एडिशन हयते रहर के मानाय फियाबा डेभलपमेंट हिंगा के सिनी ब्लक पिनो थांकुगो ब्लक नि जाना नायकल नाय रक विलेज सेक्रेटारि रक थांगै तुबुय देगातै विभिन्न थाजों साइथांगा नावना बुसुक जरा तामंगै दका आबोनि बागै सोंताबो आ रां पैसानो सों नाहारिया सुदो सोंताबो मा एफान सों थांगै दंलना सों थां दंया दा हाइफानो सों शांति माया खाकचांमा गरै बुकुक बाइसिमि सावो सबका साथ सबका विकास हाइ सानाबले ता माखाबा सों ताव शांति नायो शांति सुनो रनानि बागैसे सों जतनै थानि कयनाय सों के बनो साया सानानि थांया सुदो सायानो हुंके साया सानाय अबनो बुला हेरेमना केमनो साया सानानि थांया हाबानो बसाया खाके तो बसाया नमा सानाय बुला हेरेमना kaham no kaham no sanai wan sapana judi kaham khayo ke bono kaham ma sanai thuruk sapana kaham sai khai tongo ke bono kaham ma sanai aboni bagai ang norong thani koinani musungo phali sung baksa khalainai kubuino keplai khaine ningke sung nilar ka tongjang nai liya haite nilar ka tongjang nai liya thasing saka tam se kamo party tui bono congress khayuni nu bulai bila purna congress khayuni bui lama khiklai bulai toklai bokhor phathiri reka गाड़ी में फेरे बुथाना नायका तो फाना काई थोंगन बिसिनि बुथारि मालिया बताव से जरा कथा दफानि बागै कक साइटं को आबनि बागै सोंबुस गांगा फाके नाय तंनाय जा नर नाय तंनाय जा हा नायगलां नाले अम हाके जुदि सोंताबो थानसा बा कुबुइनो कपलाय खायनानि बागै सिनि बबग्रानि खुलुमै तंमान बिसिङो बरक जुदि अम बबग्रा यानि एके नर सबा खायने रेडी रात हा तामनिला दत रेडी मांगनाय जों बनो सक्सेस खायनानि बागै सिनि बबग्रानि बिरोधी जेबाबे फेसबुक रग इउट्यूब रग जेबाबे साइट हा आबनो जों इमिडिएट तिख्लायना नांनाय तिख्लायै प्रशासननि माध्यमे तामो खालाय प्रशासननि बुसगां जों याफारि रनानै नांनाय हे दिबा न बुको हामिया फायो राजबारि थांनायला राजसिंहासन बुफुनि राजसिंहासन थांनाय दे कुरुक्षेत्र युद्धनि राजसिंहासन साब तबु खाबो सुब्राय राजा तिलिस नाजानि हिनबर टिपु राजा राज सिंहासन मानै फैबानि कुरुक्षेत्र युद्ध फुरो आज सिंहासन ताबो दङ बन्दा सिनि राजा करिनि सा लाजा राजा साबा महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य बहादुर बमुंसे खानाय नाय दिसो ब राजानि वंश चंद्र राजानि वंश कुसुम कुसुम राजा साइ फैबानि वंशधरनि वंश 184 नम्बर बबग्रा वीर विक्रम आबनि बिसिङो सिनी राजा थैथांमानि परेबो राजा उपजुक्त दंसुदिया सिनी किरीट किशोर बबग्रा उपजुक्त दंयानि कारणे कांचनपर्वा देवी इंडियन थानी याफारि लिखा 1949 15 अक्टोबर 6 साकर नायबले अब इतिहास साइटं अब कमरी थानानि कगिया तिनी जारा पॉलिटिक्स सोंनाय र फावका बाजी र बबग्रानि बिरोधी कक सावै बबग्रा पासाय मा फालिया बबग्रानि नक सुदो इंडिया सिमिया इंडियानि बायरा पंज बबग्रा चुबाय फैबानि ताङै फैबानि आ हिस्ट्री दङ तिनी सिनि बबग्रा उपजुक्त दंजा तिनी बबग्रानो सों लगिरि लायना नाया बा बबग्रा सोनो लगिरि दं पंजसे सों बबग्रानो लगि तिन्यानि नंया ब जागो सौया तिप्रासार वान सं नायसिदि आं अर तिनी सानानि मोजोङो स्राय आं तामुसि आनैसे सिनाय गोबां मा दङ हायफानो हामजाकमानि बिसिंतै काइथुनि बिसिंतै बिनि पवित्र आत्मा जानो सिरिमानि बिसिंतै वान सगै नायखा हंके जों जे हामजागो अ जों हामजांबासो हामजागेनि कारनैनो दिनै अरै परै उङो थांका खानायबो दङ नरक हायसे किन्तु आबो बेबां नांमानि मानसे नाङेनि कक्रै आबोनि बागै फादि जों बाक्सा खालायनाय सिनि हा बबग्रा बस तिनि ग्रेटर टिप्रालेण्ड सानानि नाकाके जों ब जागा सगैया सामनि बागै सिनि बागै बबग्रा र तंया फान चलियो बबग्रानि ता मबाब तो बबग्रा मुख्यमंत्रीनि बागैया एडिसिनि सीएम सानानि बागैया बबग्रा कुबुइनो कुबुइ हनै सारनानि बागैसे बबग्रा तिनो जागा बासावै कक सावै दङ नरक थानसांदि थानसा सिनि दरगार आबनि बागै थानसांनानि बागै जों केबना हामियाता सालायसिदि आं नंनो साजाक बहुत बारबाना आं कं मासाव जों हामिया सानानि जराया ताबो धर्म खायो हनै
শুধু ধর্ম সিমে খাইয়ে আসুকু সুরি টংলা থালা সকপাইয়া বেশ খাইনা হাঁকে কর্মসো খাইনা নাंगरावो কর্ম খাইয়ে আবনি পরেছি ধর্ম নিনি ইয়াগো টङै नोंबनो रৈ चारे खारिमान गांगेसे नों धर्म मानामले रोग्रादे थाने कर्म खाइरो दे माननाय आबनि बागै जों बुसगांगो 2023 जोंते केबनो नाहारिया केबनो नुग्या जों शुद्ध शांति सम्पत्ति मोथाङै तुमनानि बागै जों केबनो रोखलायनानि कग्या रोखलाय सामनो रोखलायनाय सिकक दागाय जे साया अबाहने सुसिमिसि जों नरनाय जे कुबुय बनो जों कुबुय रतनाय सिनि बबग्रानि माने खाका जों बनो तामो उंगनाबा बनो तामनि ननाबा बबग्रानो सरन खाय मानि उसि दङगा तंथं कक्रै अ हावा तंनानि जतनि नडिगार दङो हायपाना अ हावा लुटपाट खायजानानि सिकक दागाय खायनानि ताइ कायसा नंनो ताइ कायसा सकजानानि ताइ कायसा लामा कासि बुथानानि आबनि बागैले जों गसिनाय मानग्ला नर गसिदामान नर बुसरां चबा खायमले हा ताताल न रमनानि बागै नर रेडि तंनाले थासिं साइथागा जों बुसुक दुर्नीति चले के बिनि तलाव का कांग्रेस तनै दङ काके बुसुक जरा लासिमे सिंजा नायला रिक्रि खालायनाय चान्दो सिमे काने नर नुकबाय खेनाबले हा अब हाय बरं न जों तामो खालायतै साइदामान मनो अ जागा तन्नानि जागा करे हायसि अ हाबबो से असुक जरा दिनै हामिया चित्राबाय सुइ दङ फुनुगै दङ गांके हा निनि पलिटिकल लिडार कय बसरनि बागै जनगण गणतन्त्रनि बिसिङाव गणतन्त्रनि माध्यमिसि ताबो गणतन्त्र सिकरि खाब्लासो आं नायनाय मेनि गणतन्त्र बुरत हा जनगण बुदना थांखा लामा कासि बुहुमके जनगण अधिकार तामो आंगाबो सोंनो मोजों हायसे हा जनगणनि अधिकार नरदि जे रेना मोजों बन रुथुं बन ताकासुदि नों बुजगै तालाङै मारके बुजगदि काहामके फोरोङै ताला माके फोरोंदि लामा कासो लाटा फुनुगै आबो कुनु खायदा आबाय लाटा फुनुं नाके सोनोपा पाइनो पारा पाइनो लाटा फुनुगनानि थांतानि पारा पाइनो पाया आगे आं मासा ओ लंट्राइ बेलि नखर काकासे सारा दुनिया पिपलागै टंलासा आरो फाक्याबा आबो फाक्या नै हा खरकसा सासे खाइमान हके तिनि नरक जत्तो लगिरि खां काके तामु खाइमे यांनायबा जथेष्ट मानो हाइपानो जों हामिया खाया जों याक्ति साया केबनि साकाव तामुखे सिनि साका याक्ति सा जाकले जों टङै मांगलाबले ना हा नर टंनाय जा ताइ जों ताइ निलार खा टंला बारि खलाय खाके बुसकाङो जेबाबे अनाथ न्यानो उनि केस रखा आबनो जों गसिना काहायसे ताबो बुसकाङो सोनाव हाय खालायके नर टंनाय जा 24 घन्टा लामा आसुक लायनाय ना रेडि टंनाबले जों कुबुइनो कप्लाय खायनानि हिंके जों नांखो थैसितों तब कुबुइनो सानाय सिनि बबग्रा होनैनो ग्रेटर टिप्रालेण्ड तुइ फाइनाय सिनो हाव हायसे जों ताइ केबनो नाया हायसे किरिना लासिना कुनु करे हायसे नांखो थैसितों हाजार बरक थैथांगा लक्ष बरक थैथांगा अनाथ थैकसारि थांगा सागबायसा जों सागबायसा थैया सुदु ताबो बबग्रानि बिसिंतै बबग्रानि कगनो कुबुइ हिनि सारनानि बागै जों नांखे थैलायनाय ताइ जों ताइ याकालिया हायसे जों हाय थैथाय केबो हामरना फाया तामके जों सिको खगै थैया बुरि रम फिरे थैया केबनो लामा कासि बुइ थैया कुबुइ कक सावै थैनाय